नायलायनोसैलाय लोगो दे सान्दुं गोसानि दसे फैलायदो लोगोफोर दे कमेन्टफोर फैदो दे लोगोफोर दे सान्दुं गोसानि दे लोगोफोर फैलायदो दे दसे बिनिया दे लोगोफोर दसे फैलायदो दे कमेन्ट दे नाय दे लोगोफोर खानाय लावजोब्बाय नै खानाया गोलाव जाबाय सिनजानांसिगोन फैसा गैया फैसा थानायबा सिनगौमोन आं दे लोगोफोर कमेन्ट दे दे लोगोफोर कमेन्ट हरदो दे हरदे लाइकबो होदे दे लोगोफोर कमेन्ट हरदो दे दे कमेन्ट फैदो दे लोगोफोर थाबनो बारा गोबाव खालामनाङा दे लोगोफोर खानाया गोलाव जाबायलै आंना दारियाबो औ दासो गोजोनस्रि अफिसियेल दिदि गोजोनस्रि अफिसियेल दिदिया हरबाय जोंना हाय मेडाम माब्रै दं केसा है मेडाम जी बै नै उनथिं मावजि मासे दं बेनाबो फाख्रा आंनाबो फाख्रा गस्लाया नै फाख्रायाबो नै आंनाबो फाख्रा दे आरो कमेन्ट सोर हरनो दे हरदो दे मा जाखो आंना पेक गैला नामाब्रा पेक दङ पेक गैयाबाथ' बिदि बोरै लाइभ थाङो नङा होनब्ला दे ओमफ्राय सोर हरोसै दायो दे लोगोफोर कमेन्ट फैदो दे थाब फैदो गोबाव खालामनाङा बोरो बहा थांजोबखो आंना लोगोफोरा बिदि भाइ आरो अर भाइ मोनालाय बहा थांखो दे थाब फै दे गोबाव खालामनाङालै हामा ओइ बेगाव आंनि माबा दंमोनलै हरलाय ओइ सेलफि माबाया सेलफि स्टेन्ड ना मा होनो दे हमबाय थानो बायोलै आखाइदोबो मबाइला दे फैदो लोगोफोर दे होमबालाय नांलालै बै मोनसे दोला अ दे कमेन्ट फैदो दे आं मिथिया दे रावबो कमेन्टखौनो हरथारालै आं हरबानो जायो बिदिसो लानांगोन आरो बे बुस्थुखौ इयाव सोलायजागोन ना जाया बेथ' खायलें खालामजाया बेथ' जाया मबाइलानो गुदुं जालायबाय रावबो कमेन्टखौनो हरथारा जि गुदुं जाबाय मबाइला कमेन्टआनो फैलालै आसरितसो दुखु मोनोलां उन्दुनासो थानोसैलां कमेन्टबो हरा गैथारा सानैना मालाय दे हरदो कमेन्टआ मा जाखोथाय
दे लोगोफोर कमेन्ट नांगौमोन आंनो सोरबा कमेन्टफोर हरनायबालाय दे कमेन्टखौनो हरसाबदो दे लोगोफोर थाबनो हरदो दे दे लोगोफोर हर दे हर कमेन्ट हर दे कमेन्ट नांगौ जाथारदोंमोनलै कमेन्ट हरनोबा सोरबा कमेन्ट हरदोब्रा कमेन्ट हरदो लोगोफोर चैन हो मेरे दिल का सिर्फ तुम हो लबों पे मेरे दिल का चैन हो मेरे दिल का बेकरार है तू तेरे राहें है तू चैन हो मेरे दिल का सिर्फ तुम हो कमेन्टबो फैयाबा रावबो नायाबा मेथाइखौनो खनला बायबायसो थानोसैलां जारलासो कमेन्ट नांगौ जाथारदोंमोन सोरबा कमेन्टफोर हरनायबालाय कमेन्टखौनो हरजायाखै ओइ बर'नि फिसाफोर कमेन्ट हरदो कमेन्ट फैदो मानोथो कमेन्ट हराखै आङो कमेन्ट नेना दं दे हरदो कमेन्ट थाबनो हरदो मानोथो हरा नोंसोर ओंखाम जादोंना खामानि मावदों नोंसोर कमेन्टबो मोनसेबो हरा हरदो ना कमेन्ट फरायनो नेना दङ आं कमेन्ट हरदो नेना दङ आं कमेन्ट फरायनो अन्नानै कमेन्टखौ हरदो आया माबेलाय गुफुरालाय दे कमेन्ट फैदो दे कमेन्टबो फैया मानसिफोरा आयौ कमेन्टखौनो हरा कमेन्ट हरदो कमेन्ट प्लिज आजा कमेन्ट आजा आयौ कमेन्टबो गैथारा ना बहाबासो माबाफोर खामफ्लांबाय नामा आंलाय सोरबा हरनायफोरखौबो नुयिनो बिदिथ' जाथावामोन आं खालामफेरनो रोङामोन ना वेलकाम टु लाइभ चाट रिमेम्बार टु गार्ड युवर privacy and abide by our community guidelines. Okay. बर'नि फिसाफोर जोंहा गासैबो थासे थानानै
कमेंट आ गया मिस्टर चंबी आ गया थैंक यू वेलकम माय लाइव स्ट्रीम वेलकम माय लाइव स्ट्रीम गाइस मिस्टर चंबी थैंक यू दासो सासे हरबाय नेनानै दंबाय थायोमोन नोंसोरनि कमेन्टखौ चनबिया हरबाय आरो हरबाय था कमेन्ट हरनो दा बावथा चनबिया हरदों come to welcome thank you Mr. Sonbi thank you आरो हरबावदो लोगोफोरा ओरैनोल' नायबाय दाथा कमेन्टबो हरदो नों नायग्राफोरा कमेन्ट फरायनो नेनानै दं खानाय दारि लावजोब्बाय लोगोफोरा नानै नोंसोरनि कमेन्टनि नेयो आजा रे कमेन्ट आजा आजा इंतजार कर रहा हूँ मैं कमेन्ट उन्दुनोसै नामा दसे ओरैनो कमेन्ट फैजासिम दिस मिसेस मिस्टार गोजोनश्री मेमा हरदों जोंनिया नै गोजोन मिस्टार बावदोसो सरि मिसेस गोजोनश्री मिसेस माने मेडामसो होननो नागिरखादोंमोन आं माबा मिस्टारसो थांबाय आरो ना खुगाया स्लेप थांबाय आरो माने गोजोनश्री अफिसियेल दिदि मेडामा हरदों नाइस सं सार थेंक इउ मोजां मोनदों नामा आंनि मेथाइखौ ना खनबावनांगौ नामा दे कमेन्ट हरलाय आं जेखि साना गासैबो नों थाखायल' मिथिया नों मा सानो मा गोमोथाव मा सोमोनांथाव सानबि माइ गायजोबदों बे सिख्लाफोरा गैथारा दिनै नांलायहरनो गैथाराथ' आरो नांलायहरनो बे गोजोनश्री मेडामजोंनो नांलायहरदोलै सुरसबा मत्थम चांद चलने लगा आसमां ये है क्यों बिखरने लगा मैं ठहरा रहा जमी चलने लगी धड़का ये दिल साच चलने लगी गोजोनश्री मेडाम हरदों नै आं गियो नांलाया डर लगता है बोलाय और कोई है क्या कोई है कि नहीं गाइस लोग अभी तो कहाँ चला गया व्यक्ति जन चंदन चला गया क्या अभी चंबी
चला गया क्या? कमेंट तो दीजिए को और बाय बिदि बाय मोना मायाव थाजोबखो मानसिफोरालाय अखाफोर मुलुग बहा बे हरदों आरो ना बहा दं दानो आं रुमाव ब्र अखाफोर मुलुग हिनजावना हौवाफोरबा जिखुनु ब्र होनबाय आं दे ब्रादार थेंक इउ अखाफोर मुलुग आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच थाबायनो था सापर्ट खालामबाय था सान्दि हे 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 माइरं नांगौबा लांफै माइरं गैमारासो ना आयौ लायनांगौ र' हाय अखाफोर मुलुग प्लिज अगेन कमेन्ट मी जादोंना जायाखै इंलिस बुंनायाबो आंना जादोंदांलै एसे जायाबाबो बुजिदों आरो बुजिबानो जानायानो फन अभार इउटुब इज causing your phone to automatically close in 20 seconds. Huh? Don't close. मा फैखो मुलुग कमेन्ट गोजोनस्रोब दे नों लाबोना होफैदो अनना अखाफोर मुलुग I am everything support you bro thank you so much thank you अखाफोर मुलुग thank you आरो सोर दङ सोर कमेन्टआनो फैथारालै मा जाखोब्रा सुरसबा मथम सान्दुं गोसाथार बारबो नांफैया थानोनो हाथारा दाबादियाव कारेन्ट थांना होब्ला माब्रै थागोन बेबायदि गरमाव हे गसाइ बोथोरखौ थान्दा खालामना होथारदो बेबायदि गरमाव आं थानो हाया मोनदों हे गसाइ अखा इसे हाना होदो सान्दुंखौ इसे खमाय नंगौना नङालै लोगोफोर थानो हादों नोंसोरो आंथ' हायासो मोनथारदों माथो दे लोगोफोर दे नायदोंबा कमेन्ट हरसाबलाबायथारदो दे राइट ब्र' सुपार सं थेंक इउ मोजां मोनदोंना लोगो अखाफोर मुलुग मोजां नांदों होमबा मोजां नांदोंबा कमेन्ट हरबावस्रादोलै मोनसे गाज्रि मोनाबा अखाफोर मुलुग अखाफोर मुलुग ओइ मोनसे मबाइलाव साबस्क्राइब खालामाखै आं बेहाथ' चेनेल गैया खोमा मेलसो बियो अखाफोर मुलुग ना चेनेल दं नामा खोन्था येस आइ लाइक सं ब्र' थेंक इउ थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय बहुत हामग्लायनाय बावहरबाय आरो जोंहा अखाफोर मुलुगखौ साबाल' नायथारदों साबायावबो सोरबा कमेन्टखौनो हरबावा आयु एफा नेदों आङो कमेन्ट फरायनो ना सान्दुं गोसानि बहाबासो
बेरायहैजोब्बाय नामाब्रा लोगोफोरालाय बबेबा रिजर्टफोराव बबेबा भैरब कन्द'फोराव बियारसो लोंहैलाबायबाय नामाब्रा अ सिख्लाफोराथ' लोंहैया बिसोरो माइ गायदों जानांगौ आरो सिख्लाफोरा बेखायसो माइ गायनाय सिजोन ना खोथिया फुनाय सिजोन ना बिदि जागोनदां आरो सोरहाबा सोरहाबा न'आव माइ गायदो जानांगौ अखाफोर मुलुग हरदों नै न' ब्र' आइ हेभ नट इउटुब चेनेल अके अके दङबा सापर्ट खालामहरगौमोन दे आं माने आंखौ सापर्ट खालामनायखौ लोगो लोगो सापर्ट खालामफिनो नालाय बेखायनो आङो माने बेखायनो आङो माने गुबुननिखौबो सापर्ट खालामो आरो आंनि चेनेलाव साबसक्राइब दंना गैया ब्र' खोन्थाहर दे नै सासे फैबावबाय कमेन्ट हरबा हामथारगौमोनलै कमेन्ट हरनायमोनबा हामगौमोनलै सासे गोदान फैदों नै सोर मिथिया ओइ थांफिनलायबाय पासल'सो जालायबाय आरो सयजन नायलायबायमोन आरो पासल' जाफिनलायबाय प्रिट थुनानै दानफिनबायसो नामा गोजोनस्रि बारा हा भारा होनांगोननो बेबा बबेनि बाक्सानिबाबो हैगोन नामा नोङो बाक्सानि ना क'क्राझारनि जाखो बेबा गोजोन अफिसियेल दिदियाबा ना गुवाहाटिनिबाबो हैगोन नामा हा सनदि आंथ' बेखौ बाक्सानि बायदिसो मोनथारदोंलै बे गोजोनस्रि अफिसियेल दिदिखौ गोजोनस्रि अफिसियेलाव दे आं सनितपुरनिसो सनितपुरनिनो थांगोन नामा ओइ ट्रेनजों थांनो हायोथ' सनितपुरनिफ्रायबा बेसे गोजान थांनांगौ आरो सनितपुराथ' मोनसे डिस्ट्रिक्टसो जाहैबाय नालाय ओइ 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 और कमेन्ट कहाँ है अखाफोर मुलुगा जोंहा थांबाय नामा थांथ'नाङा अननानै प्लिज बेस्थ' नङाबा ट्रेनाव फै भारा लाया सनबिखौ रिप्लाय हरदों जोंहा गोजोनस्रि मेदामा ट्रेनाव फै होनना बुंदों आरो ट्रेनाव फै भारा लाया आरो स्टेसननिफ्रायबा बेसेबां गोजान जागोन मा स्टेसनाव ओंखारहैनांगौ बेबा आंहा इउटुब चेनेल दङमोन साबसक्राइब खालामना हो आंहा इउटुब चेनेल दङमोन साबसक्राइब खालामना हो अन्नानै लोगोफोर सापर्ट खालामना होदो अन्नानै लोगोफोर साबसक्राइब खालामना होदो बे चेनेलनि मुङानो जाबाय लेंगुवेज मेकार ब्लग जादोंना जायाखै लोगोफोर दे खारबाय खोमा जोंना अखाफोर मुलुगा थांबाय नामा मिस्टार अखाफोर मुलुग थांबाय भिडिअ खालामब्लाबो मिनिजायो आङो फाग्ला जाबाय होनना बुंजालाबायो नंगौना नङा लोगोफोर भिडिअ खालामबाबो गोदान गोदानाव जि मिनि जासोबाय आङो
फाग्ला जाबायदां मादां इउटुबार होननानै जि एदाव जाबाय आङो लोगोफोर गोदानाव बेखायनो बे मेथाइखौ खनदों आरोना भिडिअ खालामब्लाबो मिनिजायो आङो फाग्ला जाबाय होनना दे मा कमेन्ट हरदो कमेन्ट कमेन्ट माया टेनसनसो ओंखारबायलां कमेन्ट नेयै रावबो फैथारालै आंनि लाइफआव टाइमाबो जायाखैना दाबायदियाव होनाङामोन खोमा देलै कमेन्टखौनो हरसाबदोना लोगोफोर अनजालु बर' फैबाय नै ओंखाम जाबाय नामा अ ब्र' आं जाबाय जानानै जाखांबाय जाखांनानै दसे थानानै दा लाइभ फैबाय आरोना अनजालु बर' आदा फंबाय आदा होनदों आंखौ फंबाय दे फंबाय आं जाखांबाय फंबाय जाखांबाय मिरामिससो दिनै थेंक इउ दे आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच सम दङबा थाबाय थाथ' दसे अननानै सापर्ट खालामना होदो फंबाय माबोरै दं फंबाय खबरा अनजालु बर' माबोरै दं फंबाय खबरा दे खोन्थाहरदो दे मा खालामदों बहा दं ओंखाम जादोंना जायाखै खोन्थाहरदो दे आंहा इउटुब चेनेल दङमोन साबसक्राइब खालामना हो आंहा इउटुब चेनेल दङमोन साबसक्राइब खालामना हो अन्नानै लोगोफोर सापर्ट खालामना होदो जोंहा नै हरबावदो नै अनजालुफोर मोजाङानो मोजां थेंक इउ अनजालु बर' हरदों नोंनालाय फंबाय आंनाबो मोजाङैनो दं दासान्दि जेबो जाथ'वाखै माने मोजाङैनो आरो थिगानो दं सुमित अफिसियेल सुमित बसुमतारी अफिसियेल हरदों हाय आदा दासो आंहा जेबो नङा फंबाय दे जेबो नङा थेंक इउ स' माच ग्रुपाव दङ जमा थेंक इउ माबोरै दं खबरा फंबाय सुमित बसुमतारी आरो अनजालु बर' हरदों आंखौ सिनायदों नामा आं सिनायासै फंबाय सोरमोनबा आं सिनायस्लाबासै अन्नानै खोन्थाहर सुमित बसुमतारी अफिसियेल आदा अन्नानै लोगो जानो होलाय आदा आं मोनसे खोथा बुंनि लोगोफोर जायफोर आंनि लाइफआव दङ दा नैबे जोंहा सुमित बसुमतारी अफिसियेल फंबायखौ साबसक्राइब खालामना हो बेनो चेनेलनि नामा बेनो सुमित बसुमतारी अफिसियेल फुल भिडिअखौ मोनसे फुल वाच खालाम आरो बिनि उनाव साबसक्राइब खालामना हो बेखौनो खावलायहरबाय गरेस्वरनि आं फंबाय मोजाङै दङ दा ना दे बै जोंहा सुमित बसुमतारीनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलाय एसे सापर्ट खालामना हो दे अनजालु बर' ओइयो जा मादैनि फिसाला गरेस्वरनिया मादैनि फिसाला सुमित बसुमतारी फंबाय अनजालु बर' अके जागोन दे दान खालामना हो जोंहा सुमित बसुमतारी अफिसियेल चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो सापर्ट खालामना हो
सुमित बसुमतारी औ आदा दे सापर्ट खालामना होदो दे सुमित बसुमतारीखौ माबोरै दं सुमित बसुमतारी ओंखाम जादोंना जायाखै आरो बहा दं मा खालामबाय दं आरो दे आदाना मोनबेसे आइडि दं आंनाथ' मोनसेल'सो आइडिया मेला ओमफ्राय मोनसे दङमोन दंनाया बेखौ आं मोननै दङ नामाथाय बियो बे मबाइलाव मोननै दं मोननै अनजालु बर' दों बाजैयालाय मा खालामदों आदा बाजैया नै माबा कालेकसननि पासबुक चेक खालामबाय थादों हिसाब खालामबाय थादों नै मादैया नै मादैनो माबा बाजैया नै हाय अनु दे बाजैखौ ओइ नै बेफोरखौनो हिसाब खालामबाय थादो बियो नै नुबायना बाजैखौ सुमित बसुमतारी हरदों नै दा दं आदा नोंनि लाइफआवनो न'आवनो दं आदसा अनजालु आदसा सुमित बसुमतारी नोंना न'आ बबेनि दे खोन्थाहरदो दे आंनाथ' उदालगुरि नोंना बबे डिस्ट्रिक्ट आरो मा गामि खोन्थाहरदो दे माब्लाबाफोर बेरायहैबोला लोगो मोनलायगोन अनजालु बर' अनजालु बर' हाय बाजैया बेस्थ'थार नै सुमित बसुमतारी हरदों अनजालु ब्र' अननानै खालामदो दे अनजालु दे सापर्ट खालामना हो दे बेखौ सुमित बसुमतारी हरबावदों नै फालुफुं सनितपुर डिस्ट्रिक्टआ दा ह भालुफुं आं खनसेल'सो थांफेरबाय बिथिं माने ओरै रुपा थांदोंमोन आङो खनसे बेरायनो सिगां आरोना 2018 रुपा थांदोंमोन बे समाव थांनायानो दा बोरै जाखोथाय बहुत डेभेलप जाबाय खोमा फालुफुङाव माब्लाबा थांगोन दे बेरायनो लोगो मोनगोन कन्टेक्ट नाम्बारथ' दंखायो जोंना सुमित बसुमतारीनिया माबायावनो दं दा मा बुंगोन बे ग्रुपावनो थाखागोन कन्टेक्ट खालामगोन आं दे थाङोब्ला सुमित बसुमतारी हरदों नै फै आदा मालाबा दे थांगोन दे थांबोला कन्टेक्ट खालामगोन आं दे लोगो मोनगोन ना फंबाय सुमित बसुमतारी ना दं आदा दे मोजाङानो ओंखाम जाबाय लोगोफोर सोर जाखो खोन्थाहरदो दे आरो मा ओंख्रि जाखो आंनाथ' मिरामिससो पुर्निमा को चन्द्रमा नहीं अनजालु बर' थांबाय नामा थांजोब्बाय नामा खारजोब्बाय नामा लोगोफोरालाय खारजोब्बाय नामा गासिबो सानैल' थासै माथो सासेल'सै खारजोब्बाय खोमा ओइनै सानै जाफिनलायबाय थांजोब्बाय खोमा सुमित बसुमतारी थांबाय नामा गोजोनस्रि हरदों नै दं थेंक इउ थाबाय था आंनि लाइफआव कमेंट कहाँ गया कमेंट आजा
आजा आजा कमेन्ट आजा आच्छा दे फैदो दे कमेन्ट फैदो कमेन्ट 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 औ कमेन्ट सोरबा सासे फैदोंमोन लाइकल' होनानै थांफिनबाय गैला थांजोब्बाय आयौ दिनै सासेबो गैथारा लोगोफोरा लोगोफोर मा जाथारखो कमेन्टआनो गैथारला गैला खारजोब्बाय थांजोबथारबाय अनजालुआबो थांबाय जोंना फंबाया मानो फैगोन ना साक्सेस जानो बेनोसै बैसागु बोथोरा थांलाय लांबाय बिदा गोदै लिंलायलायनाय बिनानाव गोदै लिंलायलायनाय थाङै थुङै गोसो थोलायनाय मा फाग्ला दिन जाखो बेलाय मा गरम दिन जाखो बेलाय थोस नै सासेया ना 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 तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है क्या है ये क्यों है ये हम अगर जो भी हो बड़ा अच्छा लगता है तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है कमेन्ट खालाम कमेन्ट फैदो लोगोफोर कमेन्ट हरना कमेन्ट हरदो नायनो लुगैनाया हाथारला दे लोगोफोर कमेन्ट हरलायदोब्रा आं कमेन्टनि थाखाय इमान फाग्ला जाना दोङो आङो कमेन्ट हरबा मोजां मोनलायो आङो लोगोफोरा कमेन्ट हरबा जि आराम मोनलायो आङो कमेन्टखौनो हरथारा कमेन्ट हरनांगौ तेरी छोटी छोटी बात हर एक मुलाकात कोई तरसा है मेरी लम्हा लम्हा मेरा साथ लम्हा लम्हा मेरा साथ
कमेन्ट फैदो कमेन्ट फैदो फैदो कमेन्ट फैदो फैदो कमेन्ट फैदो थ' लोगोफोर कमेन्ट फैदो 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 कमेन्ट फैदो फैदो कमेन्ट फैबानो जाथारो मानसिफोरा मा नागिरदों नानि रामसिन गेरला अ माय गड दे सावगारि नों गोसो एलबामनि अनसुलि महरनि गलाप बिबारनि दे कमेन्ट फैदो कमेन्ट नांगौमोनलै आंनो तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है क्या है ये क्यों है ये हम अगर जो भी हो बड़ा अच्छा लगता है दे कमेन्ट फैदो लोगोफोर कमेन्टखौनो हरथारलाया मानसिफोराबो हरबानो जायो बहा थांजोबखो लोगोफोराबो कमेन्ट फैदो कमेन्ट लोगोफोर कमेन्ट बे दारिखौ ओरै हनोसै आरो आं साफानो नैखौ ओरै हनोसै आरो साफानो नैबेखौ ओरै हनोसै आरो साफा नुलायनाय आरो खेनायखौ ओरै मेचिनजों ओरै हनोसै आरो साफा नुलायनाय नैबेखौबो बेखौ खेमसिजोंसो बावदोसो मेचिनजों नङालै बियो ओमफ्राय नैबेखौबो ओरै मेचिनजों हनोसै आरो साफा नुलायनाय ओमफ्राय नैबेनिफ्राय ओरै हनोसै आरो साफा नुलायनाय नैबेनिफ्राय ओरै नै बिथिंखौबो ओरै माने साफा नुलायनाय मेगन खेफांब्ला अनजालि नोङो आंनि जिउनि आं फाजाया आं जेबो साना नोङो आंनि जिउनि फेलें खालामनो हाखाला
हेंथा होला नोंनि गोसोखौ दुखु होला नोंनि जिउ सोलेरखौ अनजालि आं नोंनिनोखा अनजालि नोङो आंनिनोखा दे लोगोफोर दे हरदो कमेन्ट हरदो लै आयु कमेन्ट हरदो कमेन्ट हरदो कमेन्ट हरदो तेरे साथ लेंगे एक दिन मुझे कितना नहाने लगे हम तेरे साथ न लेंगे एक भी दिन मबेयाव मुझे कितना चाहने लगे हम वो तेरी नजर में चाहने लगी मेरे दिल को करार आया हो मेरी नसीबों में चलने लगी मुझको तो सुहाना है नगिन तुम मेरी तेना आया हम क्या करें मेरे दिल को मबिल सोलायनायसिन सार्भिसिं नांगोनलै थाव बारा जादों बिदिनो बुंबाय थाबालाय मा जानो मावनोबो नांगोन लग जा गले से तेरी याद हो न हो शायद इस जन्म में मुलाकात हो न हो लग जा गले से खोनायलायदो नामा खोनाहैदों मैयानि लोंनानै माबा जादों मानसि दे कमेन्ट हरदो लोगोफोर मानो मा थांगोन आ थांफिनसै थांदो ओरै दोननानै थांदो आरो आंजों थांबाथ' उन्दुनो होमबालाय उन्दुदो
90% जाबाय हरदोब्रा 19 थाखानि आं फेसबुकाव भिडिअ आपल'ड होदोंमोन ना दे 19 थाखानि हरनि थाबनो दे कमेन्ट हरदो दे लोगोफोर कमेन्ट नोंबो माब्ला थाबाय थाबा आंनियाबो जोबगोन माथो लाइभआव थाबाय थाबा देलाय जुदि नोंनि जोब्बा आं सोना हरगोन दे बेसां 19 कमेन्टआनो गैथारालै रावनिबो आया कमेन्ट ए मेसेजसो फैदों माबा टेक जोबलायबाय लोगोफोर नोंसोरसो लाइभआव थाना नोंसोर मानो कमेन्ट हरा ओमफ्राय कमेन्ट हरनांगौ चार्ज जोबलायलांबाय आंहासो दिनै थाबाय थाथारदों न' बे बेसां अबे मबाइला दानबाय नामा नों आयौ इसां गोसा सोयो बे प्लास्टिकआसो ओरै होनदों लाइभआ हो दे कमेन्ट हरदो लोगोफोर एलाय माथो जादों बे गाहायावबो सुइसआ नोंनियासो मबाइलासो गाज्रि बोरो मानो बन्द' खालामखो माखौ आंनिया ओइद दे लोगोफोर कमेन्ट कमेन्टखौनो नेबाय थादों आं नोंसोरखौ आखाइ रुमायलायनाय हरदोब्रा कमेन्ट हरनांगौलै हरनांगौ कमेन्ट हरनांगौ दे लोगोफोर कमेन्ट फैदो ना कमेन्टखौनो नेगासिनो आङो कमेन्ट हरगौबानो लग जा गले से तुम मेरी याद हो न हो शायद इस जन्म में मुलाकात हो कमेन्ट हरबा हामगौमोन लोगोफोराबो कमेन्ट थाब हरबाला मोजां मोनलायो आरो आं कमेन्ट फैगौबा जाबावलायोसो आङो सोरबा नायबाय थाबा हामगौ जालायबावोसो आङो नायानो सोरबा थाब नायना थाब दानफिनो गावसोरबो कमेन्ट हरबाबो जायो कमेन्टखौनो हरथारा आं बोरैबा मोनलायलायो आरो दुखु मोनफालायो ओइद मा थुद देदो कमेन्ट हरदो दे कमेन्ट फैबालाय जि आराम मोनलायो आं नै ओरै नायबायसो थाबायलै कमेन्टखौनो हरथारा कमेन्ट हरदो नैबे दारिखौ ओरै बरहिया हगोन आङो नै बिथिंनिखौबो ओरै हगोन आङो बरियानो ओमफ्राय नैबेखौ इनिफ्राय ओरै हगोन आङो दारिखौ ओमफ्राय नैबे खानायखौ ओरै मेचिनजों हगोन आरो साइस नुनायनि मोजां नुनायनि आरामसे ओमफ्राय नै बिथिंनिखौबो ओरै हगोन आं मेचिनजों आरामसे आरो नैबेखौबो ओरै बावदोसो बेखौ हवा बेखौ खिमसिजोंसो सिनगोन आङो
बरियानो आरामसे साइज नुनायनि आरो ओमफ्राय नैबेखौ ब्लेड माबाजों ओरै हख'गोन आरो आं सिलनाव नैबिथिंखौबो ओरै सिलनाव ओमफ्राय नैबेथिंनिखौ इनिफ्राय ओरै होखावगोन आरो गाहायथिं साइसनि आरामसे ओमफ्राय बिथिंनिखौबो इखिनिनिफ्राय ओरै हगोन आरो आरामसे साइज नुनायनि कमेन्टबो हरा मानसिफ्राबो लासिं सिं मोनलायलायलां बेलेगनियाबो बिराद फरायगलायनो हायो कमेन्ट थाङो आंनासो मानो बिदि जाखोथाय नायग्राफोरानो गैया बिदिबा बिराद गाबनो ओंखारोलां कमेन्टसो फैनांगौ कमेन्ट फैबासो आराम मोनलायो आं कमेन्टबो हरा गावस्राबो आं दुखु मोनलायो कमेन्ट हरनांगौ नायदोंबा लोगोफोरा ओमफ्राय लाइकआबोलायो लाइक बेखौबो होनांगौब्रा बै लाइकखौबो थुना होनांगौब्रा होमबासो आराम मोनलायो आराम से प्यारा सा कमेन्ट कर दो दोस्तों दे हरलाय प्यारा सा कमेन्ट हरलाय लोगोफोर आरामसे दे लोगोफोर कमेन्ट हरदो आंनानै खानाया लावजोबथारबायलै सिनजानांसिगोन 100 लाखायो खानाय दारि सिनबानो उदालगुरि टाउनाव थै बेदर फवासेनि थांखायो अमा बेदर फवासेनि थांखायो खानाय दारि सिननायाव आरामसे बेदर जानो हायो सपनों में दिल लेके दुगैनोसै दुगैखांबाय ए तुझको पहचान मुझको सुनो बावदोसो मुझको पहचान लो मैं हूँ डॉन मेथाइसो खनदो दै आं डन नङा जारलासोलै ना हो शायद इसी जन्म में मुलाकात हो न हो लग जा गले से कमेन्ट दे दो कमेन्ट प्लिज कमेन्ट बिदिसो बुखिबाय थानांसिगोनलै रावबो कमेन्टखौनो हरथारा कमेन्ट होनबाय थानांसिगोनलै पूर्णिमा को चंद्रमा लाई बादल लग रहा था यूं पहले पही तिम्रो माया शंका लग रहा था यूं पूर्णिमा को चंद्रमा लाई कमेन्ट हरदो लोगोफोर एउटा लिमाको सुम्खाको आंगालोमा बाँधे जाकेवाको जोडी जस्तै आंगालोमा बाँधे फिताको भएन पनि के बोल्न थाल्यो कमेन्ट फैदेर जोंना विष्णु गेमिं हाय ब्र हाय माब्रै दं नोंथाङा विष्णु गेमिं आरो हरबावदों लाइक डान थैंक यू ब्र थैंक यू आंनि गोसो गोरबोनिफ्राय
बिराद गोजोननाय गोसोजों थेंक इउ हरदों आरोना बिराद बिदिनो फैबाय था कमेन्ट हर आरो लाइकखौ होखाबाय लाइकखौबो होखाबाय सापर्ट खालामलांबायल' था नङा होनबा दे आरो सोर सोर दङ कमेन्टखौ फैलायदो दे कमेन्ट हरलायदो दे हरनांगौलै कमेन्ट आंबो कत्त' मोजां मोनो कमेन्ट हरबा आंबो इमान आराम मोनो कमेन्ट फैबोला लोगोफोर हरबोला खानाय सिननांगौमोनलै आंहा दा बेलासि बेलासि थांना सिनजानांसिगोन दारि सारि खालि खामजोबनांगोन दिनैबा हले नैबेखौ ओरै हनोसै आरामसेनो नै बिथिंबो ओरै आरामसे हनोसै आरो नैबेखौबो ओरै आरामसे आरो नै बिथिं मेचिनजों ओरै होखोनोसै आरामसे साइस नुनायनि आरो नै बिथिंबो ओरै हख'नोसै मेचिनजों आरामसे ओमफ्राय नैबेखौबो बेखौ नङा बेखौ मेचिनजों हाया बावदोसो बेखौ खिमसिदों आरोना साइज नुनायनि एसे डिजाइननि आरोना आरामसे दे हरबावदो कमेन्ट दे लोगोफोर सनाफोर कमेन्ट हरदो दे अननानै प्लिज दे कमेन्ट हर दे हरथार दे लोगोफोर दे कमेन्ट बिष्णु गेमिं जोंहा थांबाय नामा ब्र' थांथ'नाङा दिस मेसेज इज हेल्प फर रिभिउ अ नो Oh no, oh no, oh no, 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 oh no, oh no, oh no, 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 no. मालाबा क'क्राझाराव बाजै हटेलावसो ओंखाम जाहैनोसै नामाब्राबो सानो आं ट्रेनजों थांनानै बोथिसे जानानै हरनि ट्रेनजों फैफिननो बिदि सानो आं फुङावनो थांनानै क'क्राझारनि माबा बाजै हटेलाव जोंहा बिष्णु गेमिं अन थेंक इउ अनन्था काहानि की दुनिया हाय हेलो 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 मैम हेलो शुक्रिया मेरे लाइफ में आने के लिए धन्यवाद लाइक डन थैंक यू मैम लाइक ओके थैंक यू गुड वेरी गुड थैंक यू सो मच और कमेंट दे दो दोस्तों कमेंट कहानी की दुनिया प्लीज सपोर्ट ओके सपोर्ट करूँगा सपेट नहीं सपोर्ट करेगा आपको कहानी की दुनिया थैंक यू कर रहा हूँ अभी लाइव के बाद विष्णु प्लीज ज्वाइन मी रिटर्न टुमारो विष्णु गेमिंग वो कहानी की दुनिया मैडम ने बोल रहा है अभी सपोर्ट करने के लिए तुरंत जाके उस चैनल को सपोर्ट करिएगा ये मेरा कामना है प्लीज़ और आप भी मैडम जी आप भी प्लीज़ विष्णु गेमिंग को सपोर्ट कर दो लग जा गले से मेरी याद हो न हो शायद इस जन्म में मुलाकात हो न हो ओ मैडम जी जा रहा है अभी मैडम जा रहा है अभी काम पे जा रहा है अभी ड्यूटी पे कहानी की दुनिया ओके ज़रूर सपोर्ट करेगा कर दो प्लीज़ कर दो विष्णु गेमिंग सपोर्ट करो मैडम जी का चैनल है ये कहानी की दुनिया मीठा ब्रो
मिटा बर' फैबाय जोंहा नै लोगो हाय लोगो माब्रै दं खबर सबर माबायदि मा खालामबाय दं ओंखाम जाबोना जायाखै मिटा बर'आ हरदों मजा सं फ्रेन्ड मोजां मोनदों नामा मोजां मोनदों ना थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच थांदो दे गारियावनो दं दा नायदो मीटा बोरो प्लीज ज्वाइन मी और कहानी की दुनिया ने अभी मीटा बोरो को ज्वाइन होने के लिए बोल रहा है अभी मतलब सपोर्ट मांग रहा है अभी प्लीज़ सपोर्ट कर दो कहानी की दुनिया मैडम जी को रिटर्न टुमारो कल रिटर्न करेगा वो प्लीज़ अभी तुरंत जाके मैडम का चैनल को सपोर्ट कर दो गाइस कहानी की दुनिया के न था यो किन किन तिम्रो माया शंका लग रहा था यो कहानी की दुनिया अभी पूछ रहा है मेरे को आप कहाँ से हो मैडम जी मैं असम से हूँ नॉर्थ ईस्ट असम नॉर्थ ईस्ट असम उदलगुरी जिला वहाँ से हूँ मैं और आप कहाँ से हो प्लीज़ रिप्लाई में कहानी की दुनिया रिप्लाई करो आप कहाँ से हो आपकी मैडम थी हाँ ज़रूर अभी गया वो देखो वो अभी स्कूटी लेके अभी काम पे जा रहा है अभी ड्यूटी पे जा रहा है अभी देख लिया ना मैडम जी आप कहाँ से हो प्लीज़ रिप्लाई जोंहा मिटा बर' थांफिनबाय नामा कमेन्ट मोनसे हरनानै प्लिज थांथ'नाङा ना कमेन्ट हर मिटा बर' हेलो विष्णु गेमिंग चला गया क्या अभी और मिटा बर' अभी चला गया क्या मैं मध्य प्रदेश से हूँ ओ थैंक यू सो मच थैंक यू सो मच बहुत दूर से मेरे को फ्रेंड मिला है अभी कहानी की दुनिया थैंक यू मैं नॉर्थ ईस्ट असम से हूँ अभी वाईफाई आ गया मेरा कुछ मेरा सब्सक्राइबर है वो आ गया अभी वाईफाई गुड आफ्टरनून गुड आफ्टरनून कहानी की दुनिया जब करती है क्या कौन मैं तो जब नहीं करता हूँ नहीं कर लेता जब नहीं करता हूँ मैं अब करता होगा शायद मैडम जी ने वाईफाई मा मैगं संना जाहाखो मादैया मिरामिस दिनै मिरामिस गैया जेबो लाबोआसै आंबो गरमाव बेदर जानो बायोना सासेयाबो बेदर मोनजाया बारा बेखायनो बेदरखौनो मोनजाला सासेनि थाखायनो कहानी की दुनिया मैडम जी मैं अपनी लैंग्वेज से बात कर रहा हूँ मैं वो लोग मेरा सब्सक्राइबर लोगों से नहीं समझ गया होगा क्योंकि वो लोग हमारा लैंग्वेज है ना बोडो लैंग्वेज उस लैंग्वेज से पूछ रहा था क्योंकि मैं भी रिप्लाई देने में अपना लैंग्वेज से ही किया है कहानी की दुनिया ने फिर से रिप्लाई किया आपकी मैडम जब करती है क्या नहीं वो मतलब क्या बोलते हैं वो बैंक का कलेक्टर करता है ना वो कलेक्ट करने के लिए गया अभी जो लोग पैसा जमा करता है ना पोस्ट ऑफिस में जैसा करता है ना ऐसा ही तो मैडम जी क्या कर रहे हैं अभी खाना खा लिया कि नहीं वाईफाई प्लीज़ ज्वाइन मी रिटर्न टुमारो प्लीज़ वाईफाई मिस्टर वाईफाई कहानी की दुनिया को सपोर्ट करो वो सपोर्ट मांग रहे हैं आपसे
समझ गए होगी मेरी बात। और उसमें तो आप भी देख लो कहानी की दुनिया का कमेंट में, कमेंट देख लो। प्लीज़ सपोर्ट हिम। हाँ खाना हो गया और थैंक यू। कमेंट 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 अगेन। लग जा गले से तेरी याद हो न हो, शायद इस जन्म में मुलाकात हो न हो। ओ कहानी की दुनिया ने कमेंट कर क्या आपका 1K हो गया है क्या? हाँ जी मेरा तो 1K 1.73 हो गया अभी। 2K होने वाला था लेकिन अभी तो वीडियो ही नहीं वायरल हो रहा है अभी। क्या करूं, लेकिन मोनेटाइज अप्लाई नहीं किया अभी। वॉच टाइम थोड़ा चाहिए और 250 जैसा लगेगा अभी। वाईफाई ने कहानी की दुनिया को रिप्लाई किया है, ठीक है मैम हम कर देगा, लेकिन हमको आपका बहन, हाँ बहन होगा तो सेटिंग करवाना। ओ माय गॉड। कौन सी वाली कॉमेडी ये? सपोर्ट करने के लिए सपोर्ट, बहुत धूप लग रहा है अभी। सपोर्ट करने के लिए उसको बैन चाहिए आपको। और कहानी की दुनिया ने क्या है, अच्छा हमारा न्यूज़ चैनल है, कौन सी चैनल? लिंक भेज दो, लिंक भेज दो, लिंक भेज दो। मेरा दोस्त लोग अभी सब्सक्राइब करेगा, उस लिंक को कमेंट सेक्शन में दे दो, नहीं तो चैनल का नाम बता दो। और कोई है क्या कोई? हाँ तो आप ज्वाइन तो करो। वो देगा, दे देगा उसको, बेन को दे देगा वो। देगा शायद। प्लीज़ सपोर्ट करो वाईफाई जी। कहानी की दुनिया को पहला सपोर्ट करो, उसके बाद बहन को लेके जाओ। और कमेंट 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 वाईफाई लिंक भेज दो मैम, हम सब्सक्राइब कर देगा वो। नहीं वही है उसका भाई थोड़ा सपोर्ट कर दो प्लीज़। वाईफाई ने लिंक मांग रहा है अभी, और लिंक दे दो उसको, नहीं तो इस कमेंट सेक्शन में ही दे दो लिंक को। ब्लू मांग रहे हैं, दे रहा हूँ अभी। ब्लू मांग रहे हैं, ब्लू को मैं दे रहा हूँ। और दे दिया ब्लू दे दिया अभी। कहानी की दुनिया का चैनल सपोर्ट कर दो। कोई कोई है क्या दोस्तों? सपोर्ट कर दो प्लीज़। हाँ लेकिन जाने से पहले आप बोल देना, हाँ कहानी की दुनिया हमको, मैं ब्लू उठाने के लिए बोल दो। जाने के बाद, जाने के आगे। जाने के बाद नहीं है, जाने से पहले आप कमेंट, प्यारा सा कमेंट दे दो। मतलब ओके लिंक लगा दे रहा है, और ठीक है दे दो। और वाईफाई ने क्या बोला? कहानी भी दुनिया कर दिया सपोर्ट कर दिया। कहानी की दुनिया आपका चैनल को सपोर्ट कर दिया वो। 59 हो गया मैम वाईफाई। ठीक है ब्लू दे के जाऊँगी। मैं फिर से उठा के लेना पड़ेगा ना, इसीलिए बोल रहा हूँ, नहीं तो आपका वॉच टाइम नहीं मिलेगा, में माइनस हो जाएगा आपको। आप ब्लू नहीं उठाने से आप जाएगा तो। कहानी की दुनिया ओ वो तो शायरी होगा शायद ना आपका चैनल का। बाद में देख लेता हूँ आपका चैनल को। दो दिल
मिल रही है मगर छुप के सबको हो रही है मगर छुप के हो दो दिल मिल रही है। लिंक भेज दिया। लिंक भेज दिया दोस्तों, लिंक भेज दिया। कहानी का दुनिया और कोई चैनल है ये, उसको चैनल का लिंक दे दिया। वाईफाई नहीं बोला। मैम कहाँ से हो आप? आदै नोंनिसो नामा? मोजां नुथारदों माथो ने? मोजां नुथारदोंलै बिनि चेनेलखौ थांनानै नायनांगोन। खिन्थु आंनिखौ दानलांथ'नाङा दै वाईफाई, आंनिखौ दानलांथ'नाङा र' दसे थाथ'ब्रा, थांथ'नाङा दे, उनाव खालामनो हागोन दे, उनाव नायनो हागोन। ओ कहानी की दुनिया ने बोला लिंक भेज के, वो ये मेरा चैनल है वाईफाई। हाँ, मिस्टर वाईफाई उसी का ही चैनल है ये। कौन सी कैटेगरी का चैनल बाद में देख के सब्सक्राइब करेगा और कमेंट, प्यारा सा कमेंट करेगा, मैडम जी मैंने आपका चैनल सपोर्ट कर दिया बोल के। कहानी की दुनिया, मैं यूपी से हूँ रे बाबा। ओ यूपी से है। वाईफाई 484 सब्सक्राइबर, वीडियो 223। ओ माय गॉड, कौन सा कैटेगरी का वीडियो डालता है मैडम जी आप? वो आपका चैनल में मतलब कहानी का दे रहा होगा ना, कहानी। जोंना माबाया दसे फैना थांबायब्रा। हाँ ठीक है, मिल गया है। अच्छा मिल गया वाईफाई आपका। यस कितना है मैम? नहीं, भजन का चैनल है। ओ भजन का, ओ अच्छा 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 अच्छा, गुड गुड गुड। हाँ वाईफाई ने पूछा है अभी आपका यस कितना है मैम? ओ एस कितना है पूछ रहा है वाईफाई ने। मैडम प्लीज़ उसको भी रिप्लाई दे दो। बोलो बोलो बोलो, दे दो दे दो दे दो, कमेंट दे दो। और कोई कोई है कमेंट दे दो। मेरी दुनिया है जिसमें कहीं तेरे बिन मैं क्या कुछ भी नहीं। मेरी जान, मेरी जान है ओ साथी मेरे, मेरी दुनिया है कुछ में कहीं। कहानी की दुनिया 23 ईयर्स। अच्छा 23 हो गया आपका उम्र, ठीक है। कम करते रहना ऐसे, पढ़ते भी रहना। और कहानी की तरह प्लीज़ न्यू कम। आ गया वाईफाई। उदालगुरी पे गर्मी कैसा है अभी? उदालगुरी में तो बहुत ज़्यादा धूप भी ज़्यादा है, बहुत गर्मी है अभी, निकल नहीं सक रहा है अभी। ओ फिर से आ गया सुमित बसुमतारी ऑफिशियल, फिर से आ गया हूँ। न्यू फ्रेंड आ गया कहानी की दुनिया, प्लीज़ सपोर्ट कर दो सुमित बसुमतारी को भी। और सुमित बसुमतारी, मैं कहानी की दुनिया को ब्लू दे दिया, उसको सपोर्ट करो। वो यूपी से हूँ, प्लीज़ सपोर्ट कर दो। सरंग एस डी आ गया। हाय हाय सरंग एस डी, हाय कैसे हो? क्या कर रहा है? खाना बाना खा लिया क्या? ओंखाम सोंखाम जाबाय नामा होननो नागिरदोंमोन, जाजोबासै आरो। कहानी की दुनिया ने सुमित को प्लीज़ ज्वाइन मी बोला अभी। प्लीज़ ज्वाइन हो जाओ, प्लीज़ फ्रेंड हो जाओ। और सरंग एस डी हो गया, आ गया
कहानी की दुनिया उसको भी सपोर्ट कर दो और सरंग एचडी भी कहानी का दुनिया को सपोर्ट करो। तो जितना भी है सब सपोर्ट हो जाओ, मतलब ज्वाइन हो जाओ। सपोर्ट करो। और आ गया देखो कहानी की दुनिया। सरंग प्लीज ज्वाइन, ज्वाइन करो, ज्वाइन ही। सुमित बसुमतारी हरबाय नै। कहानी की दुनिया ज्वाइन हो जाओ प्लीज। कहानी की दुनिया सुमित बसुमतारी ने आपको ज्वाइन होने के लिए बोला है और आप भी ज्वाइन हो जाओ उसके साथ। और सुमित बसुमतारी भी कहानी की दुनिया से फ्रेंड हो जाओ प्लीज अभी तुरंत। वाईफाई ने क्या बोला? हम तो गर्मी के लिए शर्ट भी नहीं लगा पा रहा। अच्छा, इतना गर्मी कितना डिग्री सेल्सियस होगा आज? ज़्यादा तो नहीं होगा शायद। अभी आ गया कहानी की दुनिया। लिंक लगा है प्लीज़ ज्वाइन। और लिंक दे रहा है और चैनल का लिंक दिया है अभी। और कहानी की दुनिया ने प्लीज़ उसके साथ ज्वाइन हो जा, उसके साथ फ्रेंड हो जा अभी। और कहानी की दुनिया अभी वो मेरे दोस्तों को सपोर्ट करना। सरंग एचडी है और सुमित बसुमतारी है और आएगा, आते रहेगा। प्लीज़ ज्वाइन हो जा। मतलब सब्सक्राइब कर दो। जादोंना जायाखै रायलायनायफोराबा। सरंग एचडी ने बोला कहानी की दुनिया को ज्वाइन करो, मैं रिटर्न करूँगी। ज्वाइन करो। पहला उसने सरंग एचडी ने पहला खुद का चैनल को सपोर्ट करने के लिए बोला, उसके बाद रिटर्न सपोर्ट करेगा। आ गया मेरा दीदी, आ गया लीना ब्रह्मा। ओय ओय। लीना ब्रह्मा आ गया दोस्तों। लीना ब्रह्मा ज्वाइन हो जा, ज्वाइन हिम। सपोर्ट करो सरंग एचडी प्लीज सपोर्ट लीना ब्रह्मा। कहानी की दुनिया ने बोला प्लीज ज्वाइन गाइस, ज्वाइन हो जा। सरंग एचडी दुगैनोसै। दे दुगैना लादो दे। थैंक यू आंनि लाइभआव दसेबाबो फैनायनि थाखाय। सुमित बसुमतारी फैबाय नै। ज्वाइन किया गया प्लीज चेक कहानी की दुनिया। और सुमित बसुमतारी ने कहानी की दुनिया को सपोर्ट किया है अभी, सब्सक्राइब किया। अभी चेक करने के लिए बोला है और आप भी तुरंत जाके उसका चैनल को सब्सक्राइब करो। कहानी की दुनिया बोला है रिटर्न टुमारो। नहीं, अभी कर दो अभी। सरंग एचडी आ गई। आब' दे दुगैना ला आब' दे, दुगैना लाग्रो दे। रिटर्न टुमारो आज ही दे दो। ओके रिटर्न कर दूंगी। कर दो अभी कर दो प्लीज़। सरंग एचडीआ जोंहा मा हरदोंमोनथाय? मेसेज रिस्ट्रिक्टेड जाना दं। वाइफाइ हरदों नै। आइ गदाय लानोसै नामा आदै बिखौ नामा होनो? आयु सोरखौ आइ गदाय लानो? कहानी की दुनियाखौ ना सोरखौ होनखोबा? आंबा मिथिस्लाबासै माखौ होनखो बेबा। आं हमनोनो हायासो मोनबाय सोरखौ नायबा। कहानी की दुनिया प्लीज ज्वाइन हो जा। प्लीज काम गाइस, काम कमेंट। और कोई है? बीपी गेमार फैबाय जोंनिया नै। लाइक किया है ना? थैंक यू सो मच। लाइक डन, थैंक यू बीपी गेमार। बीपी गेमार आ गया, मेरा दोस्त आ गया अभी। प्लीज़ उसको भी सपोर्ट कर दो, बीपी गेमार को सब्सक्राइब कर दो। सपोर्ट एक ही होय। एक ही होता है। सब्सक्राइब करो प्लीज़। कहानी की दुनिया ब्लू ले लो।
ओहो क्यों? वो बीपी गेमर आया था, उसके साथ भी फ्रेंड होना चाहिए था अभी। तो रुको मैं रिमूव कर देता हूँ ब्लू को। हो गया कि नहीं? अभी फिर से एक मैसेज दे दो, कमेंट दे दो फिर से, कहानी की दुनिया हुआ कि नहीं। मैं भी इतना नहीं जानता है ना ब्लू ब्लू के बारे में, नया है ना तो प्लीज़ एक प्यारा सा कमेंट दे दो, कहानी की दुनिया। मैं तो ब्लू ले लिया था, अभी हुआ कि नहीं चेक करने के लिए बोल रहा हूँ आपको। सुमित बसुमतारी थांबाय नामा? आबुलिना थांबाय नामा? आबुलिनायाबो थांबाय खोमालै। दे कहानी के दिन ओ हो गया मैडम जी, हो गया। थैंक यू मेरे लाइफ में आने के लिए, मेरे लाइफ में थोड़ा सपोर्ट किया है और देख रहा है अभी। थैंक यू वेरी मच, थैंक यू। अभी मैं कौन आएगा अभी? आइए आइए दोस्तों, आइए आइए आइए, फिर से आइए, कमेंट भी आइए, लाइव में भी आइए, कमेंट में भी आइए, आने से हम अच्छा लगता है दे लोगोफोर कमेन्ट खालामलायदो दे बयबो अननानै। दे कमेन्टखौथ' नायनो नेगासिनोमोन आं। बेलेगनिया मालाय जि फरायख'नो हालायलायै फैयोब्रा, आंनानोथ' मा नेनानै गोबावजों मोनसे कमेन्ट फैयो। थांजोब्बाय नामा लोगोफोर? थांजोब्बाय नामा आंखौ गारनानै आंखौ गारनानै मानो थांजोबखो लोगोफोर? दे लोगोफोर रावबो गैला नामा? कमेन्ट हरदो ना, कमेन्ट जा गैला। टाटा आदै, उनाव नायफिनसिगोन। अ दे थेंक इउ दे, थेंक इउ। थ' लोगोफोर आंनि बे लाइभखौ बेखिनियाव दोनथ'सै नामा एसेबो सानबाय आङो, दा रावबो गैया नालाय। इउ आर वेलकाम। अ दे थेंक इउ दा बहा दं दायो वाइफाइ? दा गैला थांजोबस्राबाय। गैला, खारजोब्बाय थांजोबथारबाय। दे कमेन्ट फै। दै गांलायथारबायलां कमेन्ट बियैनो जारलासो। कमेन्टबो फैया, कमेन्ट फैबालाय मोजां मोनलायो, आराम मोनलायो। दै लोंग्रोनि आं लोगोफोर। दे कमेन्ट दे कमेन्टलै कमेन्ट।
आरो लाइकबो होखा डाइरेक्ट लाइकखौबो डाइरेक्ट खनसे थुदो कमेन्ट हरदो ओमफ्राय जाया होमबा आंथ' बिदिसो खालामो लोगोफोरनिखौ डाइरेक्ट माबाखौ थुग्रोयो लाइकखौ थुग्रोनानै कमेन्ट होसिगोन आरो हरनाया ओमफ्राय बिदि आरो दे लोगोफोर हरदो सोरबा सोरबा ओरैनोसो थालायबाय थादों खोमा नायनाल' कमेन्ट हरा मा हरा कमेन्ट हरनांगौ आराम मोनलायलायो आं कमेन्ट हरबा आँखों में तेरे रूप का सपना सजा दिया है यही आरज़ू हर घड़ी बैठे रहो मेरे सामने मेरी दुनिया है तुझ में कहीं तेरे बिन में क्या कुछ भी नहीं गैलालै आं दोननांसिगोनलै नांगौबा उनफोराव हगारलायनोसै कमेन्टखौनो रावबो हराबा दा थेंक इउ बाय बाय ओइ फैदों सासे र' कमेन्ट हरबा हामगौमोनलै कमेन्टखौनो नेबाय थादोंमोन आं सोरबा कमेन्ट हरबा हामगौमोनलै कमेन्टबो हरथारा बोरैबा मोनलायलायो आं ओमफ्राय बेलेगना मालाय जि फरायख'लायनो हायि कमेन्ट थाङो ओमफ्राय आंना मा जायो कमेन्ट मोनसेखौनो जि गोबाव गोबाव नेनांगौ जायो जारलालै दे कमेन्ट हरदो सोरबा दंबा सोरबा नायदोंबा आंनि खावलायनायखौबो एसे मानिदो दे आंनि बुंनायखौबो एसे मानिनांगौब्रा जुनु बर' लाइभ फैदों थांनांसिगोन बिनियाव दे लोगोफोर नोंसोर हरलाबालाय कमेन्टबो आं दोनथ'नांसिगोन खोमालै उन्दुनोसैसो खोमा आं दोनसैलै लोगोफोर बाय बाय नायाखै